हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन बिटिसिनि सिइएम प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन रायजो राजा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव 2021 आवनो सनितपुर एन्ड बिश्वनाथ जिल्लाखौ जोंनि बिटिसिआव हाबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय दिनैनि दिनाव जेबो बेसेन गैला रायजो राजाफोर बिलु गैया बिथांनि खोथा बुंनाया जायखौ होनदों थगायसुला लायार होननानै बिथांखौ दिनैनि दिनाव बयबो बखिनो हमदों क्रिटिसाइज खालामनो हमदों रायजो राजाफोर बिथांमोना आरो माखासे इउपिपिएल प्लास आबसु सेम थिंस एखे बुस्थु देयर इज नो डिफारेन्स बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल रायजो राजाफोर बिथांमोना दिनैनि दिनाव थेवबो आबसुआ आलादा माने अल बड' स्टुडेन्ट इउनियननि खामानि मावग्रा मोनसे माने जोंनि बर'नि स्टुडेन्टफोरनि लाइमोनफोरनि जि जेंना जेंसि आबसु अल बड' स्टुडेन्ट होनो जायखौ जिखियानो जाया लोगोफोर एनिवे ओमफ्राय दिनैनि दिनाव इउपिपिएलाबो रोखा माने इउपिपिएलाबो बुङो माने माखासे लिडारफोर दं दैदेनगिरिफोर दं इउपिपिएला आलदा आबसुआ आलदा बिथांमोना दिनैनि दिनाव जोंनि ससियेल मिडियाआव रिकगनाइज होनो नागिरो जोंनि पलिटिकेल पार्टिजों आबसुआ जेबो रिलेटेड गैया आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन बिथांमोना दिनैनि दिनाव दिल्लीयाव जोंनि बर' हारिनि जि बड'लेण्ड मुभमेन्टमोन बै वान बड'लेण्ड नो रेस होननानै कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थादोंमोन सेपारेट स्टेटनि थाखाय दिनैनि दिनाव लाजिया नामा बिथांमोनहा दिल्लीयाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ बर' जाथिखौ फाननानै फैखानानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन लिरबोखानानै दिनैनि दिनाव इउपिपिएल प्लास आबसु अफिसनि जेसेबां लिडारफोर दं मेलेम बरहा बिथांमोन दं दिनैनि दिनाव दिल्लीयाव फानबोखाबाय बखाफोर दिनैनि दिनाव नोंसोरो पाब्लिकखौ मा थगायनो सानबावो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसनखौ बुजियाबा नोंसोरो डिक्सनारियाव इंलिश डिक्सनारियाव नायनानै बुजायनानै ला बुजि नोंसिनि जेसेबां लेखा गोरोंफोर दं बिथांमोनजों डिसकास खालामलाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसना माखौ होनो अब्ला नोंथांमोना बुजिगोन व्हाट डु इउ मिन बाय कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननानै बुङोब्ला नोंसोरो नेटआव नायबाबो नुगोन रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसना माने मोनसे जुदि पार्टी बा जिखुनु जाथिया माबा मोनसे बिनानै सरकारजों एग्रिमेन्ट खालामोब्ला बे टाइमाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसनखौ लिरो आरो बिनिफ्राय माने जि मुभमेन्ट खालामनायमोन बे मुभमेन्टआ दिनैनिफ्राय स्टप जासिगोन नोंथांमोना मोननांगौखौ मोनजोबखाबाय होननानै बुंनाय जायो रायजो राजाफोर आरो दिनैनि दिनावबो बिथांमोना मा बुंबावदों रायजो राजाफोर बुजिबाय दिल्लीयाव फाननानै फैनानै जोंनि बर' हारिफोरजों माइन्ड गेम प्ले खालामगासिनो दङ बल खेला गेलेनाय बायदि जोंजों प्ले खालामनो नागिरगासिनो आरो दंबावो बिथांमोननि राजखान्थिया जोबनायनि लामायाव फैबाय रायजो राजा बिनिखायनो बिथांमोना आरो गोदान स्ट्रेटेजि खालामनानै जोंनो बर'फोरनि जेसेबां जाम्बा जाम्बि अल बिटिसिआव दं बिथांमोनजों बिसोरो आरो एगेन माने जोंजों माबा गेलेबावनो नागिरदों गेम माने थगायनानै जोंजों पार्टिनि खामानि मावफ्लानानै बिथांमोना दिनैनि दिनाव गावसोरखौ मोजां देखायफ्लानानै पाब्लिकनि मोननै मोनथाम खामानि मावफ्लानानै गावसोरखौनो मोजां सिनायथि होनो नागिरदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव आरो लाजिनांगौ बिथांमोना इसिबां गोबावनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोनानै दिनैनि दिनाव माने बिटिआर बार्थडेआव 27 जानुवारि 2020 बिथांमोना मा बुंदों बयबो रायजो राजाफ्रा नुखाबाय जानांगौ बिथांमोना लाजिनांगौ आबसु अफिसनि लिडारफोर प्रेसिडेन्ट माने दिपेन बर' आरो खोरोमदाव औवारिमोन जेसेबां गोख्रों लिडार्सफोर दं बिथांमोना दिनैनि दिनाव लाजियाखै नामा बिदि बुंनो जोङो बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिल्लीयाव दोनथ'दोंसो जोङो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामफिनगोन होननानै बिथांमोना दिल्लीयाव रायज्लायबोखादों नामा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्मामोनजों बिथांमोना डिसकास खालामदों नामा बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव जोङो एगेन आरो जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनबावगोन होननानै दिल्लीयाव लिरबोदों कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसनानो माबा नामा रायजो राजाफोर बिदिब्ला बिसिनिबा माने दिल्लीयाव लिरनानै गारबोखानानै बिथांमोना दिनैनि दिनाव हाबावगोन दिल्लीयाव थांनानै प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै जोङो सार होननानै बुंहैनानै माने जोङो बिटिआर एकर्डखौ ओरैनो जास्ट माने दसे समनि थाखाय जोङो दोनथ'नाय बायदि एग्रिमेन्ट खालामदों होननानै रायलायनानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै फै नोंसिनि जि एग्जाम्पल होनाय नोंथांनि पार्टियाव इउपिपिएल पार्टि प्लास इउपिपिएलआव ओरैबायदि लेखा गोरों मानसिफोर दङ नोंथांमोना दिनैनि दिनाव मानो लेखा रोङि बायदि जाफ्लाखो आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मानो बेफोरबायदि नंखाय खोथा नंखाय खेंफोरथिखौ फल्स इनफरमेसनखौ मानो होनो जाबावखो नोंसोरो दिनैनि दिनाव आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिनांगौ माने
बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसो बिटिआर एकर्ड खालामखांनानै होमबालाय बिटिआर एकर्ड खालामनायनिलाय माथो मुलाम्फा दंबावो बिटिआर एकर्ड खालामनानै नोंसोरो बुङो दिनैनि दिनाव बिटिआर एकर्डखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ मानांगौ होननानै बुङो अब्ला जोंनाव गोबां जौगानाय फैगोन मागोन बेनो जाहैबाय नोंसिनि इनिसियेटिभ लानानै नोंसोरो खामानि मावबाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला बड'लेण्ड मुभमेन्टनि जि खामानि मावनांगौ मावबोदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना बबाव थैनानै थाखो नोंथांमोना दिनै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसनखौ मोनथियाबा इंलिसनि बुजियाब्ला डिक्सनारियाव नायनानै ला नङाब्ला सोरनावबा सोंनानै ला अब्ला बुजिगोन नोंसोरो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसना माखौ होनो बखाफोर दिनैनि दिनाव आरो नोंसोर बड'लेण्ड बिनायनि नोंस्रा जेबो लामा गैया मार्केटआनो स्टपखा नोंस्रा आरो दागो जाबाय बड'लेण्ड बिनो आरो माबा मोनसे सेपारेट स्टेट बिनायनि नोंस्रा जेबो लामा गैला देयार इज न वे ABSU प्लास UPPL बिथांमोना दिनैनि दिनाव लाजिनो रोङा मानो लाजिनो रोङा आं बिनि माखासे रिजनखौ आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला बुजिगोन दिनैनि दिनाव रोखा मोनसे खोथाखौ बुंनो हायो ABSUफ्रा दिनै ABSU प्लास NDB बिथांमोना जयै दिल्लीयाव थांनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय पिस एकर्ड खालामबाय आफ्टार पिस एकर्ड खालामखांनायनि उनाव माने जोंनि अल BTC आव थानाय रायजो राजाफोरा जिसिबां माने दिनैनि दिनाव माने दुखु खस्थ' सहायनानैबो रायजो जाबावनांगौनि गोनांथि जादों मानो जुदि पिस एकर्ड फैबायब्ला जोंनि BTC आव गोजोननायसो फैनांसिगौमोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिनांगौ